मर्निं बाजारावसो फैलायबाय सनाफारि जा दे तेल दे 1 लिटार मुला लानोसै नै मुला बै बैग्रि ना मा जाखो ए जागोन र' जागोन बेनाना जानोसै बाजार खालामनानै थांफिनगासिनो नै बाजार खालामखांबाय सनाफोर थांगासिनो न'आव नै खुलुमबाय सनाफोर दिनै गोदान मोनसे भिडिअ बयखौबो गोसो गोरबोजों बरायगोना लाहरनाय थालायबाय नायलांदो सनाफोर दिनै बाहारानिफ्रायनो बरायहरनाय थालायबाय आरो ना थ' नायलांदो सनाफोर दिनै भिडिअनि गेजेरजों मा देखायलांनो हायो देखायलांसैलाय नै फिसाजोखौ ट्रेन देखायगासिनो दं आङो ओरै सिंसो बारस'नानै फैदों नालाय जोङो थ' नायलांदो सनाफोर मा देखायलांनो हायो देखायलांसै न'आव नै बाजारा आंना दिनै बारा बुरजा नङा एसेल' बे थालिरा गाबोन सनिबार नालाय सनिबाराव थांगोन नालाय आं गाबोन बेखौ सनिबाराव थांनानै लांनो थाखाय हाथानै लाबोबाय थाव धुपखाथि ओमफ्राय खान्थाल लाबोबावबाय आङो ओमफ्राय मुला लाबोदों आं नै ओमफ्राय नैबेखौ फिसाजो जानो लाबाय दिनै बाजारा बेनोसै न'आव सफैबाय सनाफोर ओमफ्राय सासे आगैया दाखालि मोनसे कमेन्ट खालायदोंमोन आब' बे हनुमान मन्दिराव मा होनोमोनलाय हनुमान चालिसाया मानि लिरनाय थायो होननानै सोंदोंमोन आरो ना हिन्दी इंलिश एसामिसनि आरो ना आगै ओमफ्राय फरायबोआबा माबा उसुबिदा जागोन नामा होननानै फरायाबा नोंहानो मानाव थांनाय नङा आरो ना फुजा होनायनि जेनेबा हनुमान मन्दिराव थांनायनि जेबो मानानै थानाय नङा ओंखायनो हनुमान चालिसाखौ फरायथारनांगौ आरो ना मानसिफ्रा सोरबा हास्लाबा खनसेल' फरायनानै फैयो खिन्थु 7 बार फरायनांगौ आरो ना हायोबा 7 बार फरायनांगौ ओमफ्राय आंखौ नों खनबेसे फरायो आब' होननानै सोंदों आं 7 बारखौनो फरायो मानो होनबा आंना मुखास्थ' थाबाय नालाय ओंखायनो दसेनो फरायखाङो आरो ना आङो ओमफ्राय दानिया डिस्टार्ब खालाया नामा होननानै बुङो बिदिनोसै आरो ना डिस्टार्बबाबो खुनुरुखुम फरायनानै फैयो एखमबा दलद थायो एखमबा दलद थाया बे रुखु सुखुनि दलद थायैनि गेजेरजोंबाबो थावै इसोरखौ सिबिनायावथ' खस्थ'आथ' मोनखागोन नङा होनबा सनाफोर सुखुवा 7 बार फरायाबाथाय आंहा हुदा जाबाय ओंखायनो 7 बार फरायो आरो ना आङो न'आवबो फुङावबो स्कुलाव न'आवबो फुजा आरि होखांनानै फुङावबो 7 बार आरो बेलासियावबो 7 बार ओमफ्राय मंगलबाराव हनुमान मन्दिराव थांबाबो 7 बार आरो ना थ' आगैया सोंहरदोंमोन नालाय ओंखायनो बिनि थाखायनो रिप्लाय होनाय जाबाय आरो ना आङो आगैया सोंहरनायखाय आं खोन्थानाय जाबाय आब' खोन्थाहरलाय होननानै बुंदोंमोन नालाय आगैया थ' खोन्थाहरनाय जाबाय आगैया नायसनबायदोंबा कमेन्ट खालायफिन आरो ना ओइ मा खालामदों हा थालिरखौ लानानै सिग्लिनो नागिरदों नोङो खान्थाल जानोसै आं खान्थाल सनाफोरनि खान्थालखौ जानोसैलाय लाबोलायबाय नालाय ओंखायनो जानो लुबैथारलायबाय आंना एसे मोनफ्राम जि गोथाव जाखासिगोन बियो दिनै उदै खालियावनो जायाखै दे सनाफोर दाखालिनि बादि जायाखै उदै खालियावनो दहाय फिसाजो स्कुलाव थाङैनि सिगां पास्ता ओमफ्रायो मा होनोमोनलाय मखना गाइखेर साहा लोंदों आरो ना ओमफ्राय नै खान्थाल जानोसै दा खान्थाल जानानैसो ओंखाम ओंख्रि संनो जुदि दिनाबो थान्दा थ' लुबैनाङा दे सनाफोर खान्थाल जोबसै ना दा जोबसि जाबाय ओमफ्रायो गोथाव जाथारबाय खान्थाला दा रावबो लुबैयाबाबो बे आब' कबितायानो लुबैखागोन बे जोंना बे आब' कबितायानो बिनानावा मा जायो बेखौनो लुबैजोबो बेहा माइब्रा जानाय नुनानै माइब्रा सोमनानै दोनबावदोंनो मालाय जानो आब' कबिताया बे रावबो लुबैयाबाबो बे आब' कबितायानो लुबैखागोन आखायानो ओंखाम ओंख्रि संनानै थिफुनानै दङ दोलाबाय आलु खान्थालखौ जाखांबाय सनाफोर ओमफ्राय नै मुला लाबोनायखौ सायना लानोसै आं बेजोंनो गोथाव एवजानोसै ओमफ्य फिसाजोआ दिनै अमा बेदर जायो नायनो ओमफ्राय आंहा जायैखायनो संनोबो बाग्रा जाबाय आरो ना ओंखायनो मा होनो हटेलावसो लायगोनलाय आंबो अमा बेदरखौ दा स्कुलाव लायनोसैबा लायैनि सिगां गावखौ लायनोसै दा अमा बेदर जानोनो दिनै अमा बेदर बाजै हटेलनियानो गोथाव जाखायो आरो बै फ्लाइअभारावबो जोंनि न' खाथियावबो दङ मोनसे बेहाय लायनाय जायो ना मायो बिनियाबो गोथाव जाथारो बेदरफ्रा आगैमोना सोरबा आंखौ सोंहरबावदों आब' नों बेदरखौ जाथायमारला नामा होननानै जाला आगैमोन जाला देनां बुरैबा मावनो दांनो हायाबा फिसाफ्रा मा खालायो फिसाफोरासो देनां बुरैबा जा होनबा जानोसै देनां बुरैथारबा थखन थुलायलायबा थखन थुलायजासे थाराबा आरो जोरगोन ना जोरा दानि मानसिफ्राथ' बेबायदि जोराना थाब लावो नायनोसै आंहा मावनानै दांनानै जानो हासान्दि आंहा आंनि गोसो बायदिनो सोलिनांगोन आरोना आंनि जिबन आंनि संसार आंनि लाइफ आंनि गोसो बायदि आङो सौसिलांगोन रावनिबो खोथाजों आं सौसिया आरोना सनाफोर
ओंखायनो आं जेखौनो गोसो बेखौनो आं थैसान्दि मावनानै थांगोन आं जाथ'ला ओरैमोन आं बेदर होनायखौनो गारथ'थारबाय बोसोरसे जानोसै नै डिसेम्बर फैबा बेदर गारनाया लुबैया नामा होननानै सोङो लुबैया ओरैमोन जेबो लुबैया माबा अगालिदिसो मोनो बेदर नुबानो बेदरनि नाम लाबानो दसेनो अखा हालायबाय नै गाबलायबाय नै दसेनो एवहरबाय सनाफोरनै मुलाखौ खिफि मोनामलायनाय एवबाय आङो नै हाफ्लेयाखै आं बिदि गोलाव गोलावैनो लिलि लाला जानो लुगैदों नालाय आङो ओमफ्राय ओरै पापर सावबाय एवबाय ओरै नारजि बेखौ सिफ्लेनानै जागोन सनाफोर आङो नारजि सिफ्लेनानै जानो लुबैदों ओमफ्राय ओरै ओंखाम ओरै सना नाय सनाफोर नारजि सामब्राम बानलु सामब्राम गुफुर लाबाय नै सिफ्लेनानै जानोसै ओमफ्राय मुला ओरै पापर जा जानो लुबैदों आं नारजि सिफ्लेनाय बिराद गोबाव जाबाय आं जाफेरामोनबो ओमफ्राय हाबा जागोदानबा आङो मा गोसो जानानै सिफ्लेनानै जायाथाय ओमफ्राय ओरैबायदि गोथावबो जादों जों बोराय बुरि सानैजों सिफ्लेनानै जादों आरो ना आं हाबा जागोदानाव दिनैसो नै 10, 11, 12 बोसोरनि उनाव दिनैसो नै जाफेरामोन आङो ओमफ्राय दिनै जानो लुबैदों गोसोखांदों दाख्लिनिफ्रायनो ओमफ्राय खालामनानै जानाय जायाखैमोन दिनै जाथारनोसै आङो हाबाब बेदरानो फेल मुलायाबो जि गोथाव गोदैनो